गफुर बिआर चेनेल नायगिरि गासैनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो लोगो मोनलायनानै फंनैसो बाथ्रा सावरायनो सानदों। जायफोरा गोसो गुदुं जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय। जोङो दिनै सावरायगोन बर' हारिनि माखासे थासारिनि सायावनो आरो बेजों लोगोसे आङो बिथांनि चेनेलावनो आंनो सोंथि खालामगोन आरो सोंथिया गिबियावनो ओरैबायदि जागोन माने जोंनि बर'नि गेजेराव सोरबा आंबो बड'लेण्ड डिमान्ड खालामो, सोरबा नोंथाङाबो डिमान्ड खालामो। बयनिबो गोसोआव जोंनियाव मोनसे साननाय दङ जे बयनोबो जोंनो बड'लेण्ड नांगौ। नाथाय बयबो बुंनायनि गेजेरावहाय जोङो मोनसे इउनिटिखौ मानो जानो हाया? बयबो मोनसेखौनो नागिरदोंब्ला जों मानो इउनिटि जानो हाया? जोङो बिनि सायावनो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। दा गिबियावनो आदानिफ्राय आं सोंथि खालामनो सानो जे जोङो बयबो एनडिएफबि आरो एबसु एनडिएफबिआथ' डिसपेन्ड जानानै थांबाय। बेखौ गोसोखांनानै सोसनदेरनानैबो लाब गैलिया। दा नै जोंनियावहाय माहारियारि आफादफोर दं, लोगोसे जांख्रिथायारि हिसाबै एनएलएफबि दं। ओमफ्राय गावबागाव केटेगरियाव खामानिफोरा थांबाय थादों आरो ओमफ्राय जोंनिया सिमाङा मोनसेल' जे उदां बर'लेण्ड सोरजिनायनि। ओमफ्राय सोरबाया बुंदों बर'लेण्ड दिनैनि दिनाव जालिया आरो बड'लेण्डखौ जों मोनला, जों बिनिखायनो जों उदय आसल डिमान्ड खालामनोसै। दा बिनि गेजेरावहाय नोंथाङा मा बुंनो सानो? आं दा देरहासार इस्लारि सारनि सोंनायाव आं बेखौनो फिननाय रायजो राजानिसिम जेरैबायदि गोदोनि सिनियरफोरखौ बर' माने आन्दालन खालायग्राफोरखौ सोनाबनि जेसेबां लिडारफोर दं बयनिबो खाथियाव थांनानै नोंसोरो माने गावजों गाव खौसे जानांगौ होननानै खावलायदों। माबाफोर गोसोआव जुदि साननाय दंब्ला सोरबा दैदेनगिरिनि गोसोआबो माने भुलखौ गाव भुल मावनायखौ आरो आं रायजो राजाफोरजों आरो फिनै आं ओंखारफिननांगोन होननानै नोंसिनि जिथु माने बे जिथु आवगायदों बे माने रायजो राजानि थाखाय मोजां आरो दा नोंसोरबायदि जुदि बे सानैसो इउटुबारफ्रा गासिबखौबो जों बुंनांगोन लासै लासैनो जुदि खौसे जानानै गासिबो लिडारफोरखौ जुदि खावलायोबा बर'फोरनि गेजेराव आरो खौसेया फैफिनगोन आं आसा खालायो आरो दा नैबेखौनो आङो रायजो राजानिसिम माने खावलायनो रायजो राजानि जाना आं खावलायनो माने नोंनिफ्राय मोनथिनोसै आं माने सोंफिनसिगोन आरो जेरैबायदि नोंसोरो गोदोनि दैदेनगिरिफोरखौ सोरबा एक्स एमपियानो जा सोरबा आबसुनि दैदेनगिरियानो जा माने बारग' दैदेनगिरिफ्रानो जा जिखुनु जाया राजनितिकनि दैदेनगिरिफोरखौ नोंसोर लोगो हमनानै जिखुनु जाया बर'फोरनि मोननो गोनां मोन्थायखौ लाबोफिननोबा खौसे जानांगौ होनना नोंसोरो थांदों बा सोरखौबा एसेबाबो खावलायदों। दा बिनि सायाव सानजानि मोननो गोनां आरो बर'फोरनि खौसेनि सायाव नोंसोर नैबेफोर थांखिखौ लानानैसो आगान सुरदों नामा? नोंनावसो आं माने रायजो राजानो एसेबाबो माने फोरमायगोन होननानै खावलायबाय आरो दा जोंनि थांखिया बेनो जे बयबो जोङो मोनसे खुंथायाव जोङो थानांगौ। बुहुला जाबोआखै नङा, जोंनियाव बुहुद बुहुल जाबोदों। गेदेर गोलावफोरजों जों लोगो लाबोनानै गोबां बाथ्राफोरखौ जोङो मोनथिबोबाय आरो खोनाबोबाय। दा बुहुला सिगांनिफ्राय जाबोदोंब्लाबो बियो जोंनि मोनसे एक्सपिरियेन्ससो होननानै साननानै लानांगौ। जेब्ला मानसिनाव नाजानाया थागोन अब्ला मोनसे खामानिखौ जोङो नांथाबबाय थायोब्ला बियो सानसेब्लाबो जाफुंहैथारगोन आरो दा जोंनि गोसोआव बयनियावबो मोनसे उदां बर'लेण्ड सोदोबा दङ। दा बे उदां बर'लेण्ड सोदोबखौहाय जों माबोरै मोगथां महराव लाबोनो दा जोंनि बयनिबो गोसोआव दङ। दा बेखौ जोङो मोगथां महराव लाबोनो थाखाय दिनै गोबां गेदेरमाफोरखौ जोङो लोगो लादों। दा बेनो जाहैबाय संकसनिफ्राय सदिया, बेवहाय गोबां माने गोलाव गुवार स्कुवेर फिट मोनसे माबा दङ। दा बेफोरखौ नोजोर लाखिनानै टटेल 25,480 स्कुवेर जोंनि उदां बर'लेण्डनि थाखाय जोङो नांबोदों, जुजिबोदों। दा बेखौ नोजोर लाखिनानैनो बेवहाय सोरबा सनितपुरा हाबनाय नङा, गफुरा हाबनाय नङा, बबेबा लखिमपुरा हाबनाय नङा, बबेबा धेमाजिया हाबनाय नङा। माने जोंनियाव बेबायदि साननाय गैया आरो माने जोंनिया जानांगौ जोङो जि सिमाखौ खादों जेनेबा 25,480 स्कुवेर
किल'मिटार बे जायगाखौ जोङो कब्जा खालामनो जे थांखिखौ लादों जोङो बेखौ आवगायनांगोन आरो ओमफ्राय बेवहाय गासिबो बर' रायजो राजाखौ जोङो मोनसे खौसेयाव लाबोनो जोङो गोबां बाथ्राफोरखौ गेदेरमाफोरजों सावरायबोदों नाथाय बिनि गेजेरावहाय जोंनियाव मोनसे सोंथिया सिखारबाय थादों जे जों इउटिउबार हिसाबै जोंबो खौसेथिनि बाथ्राखौ बुङो नाथाय दिनै जोंनि गेदेरमाफोरानो दिनै बिथांमोनाबो बुङो जे खौसेथिनि बाथ्रा बयबो बुङो जोङो खौसे जानांगौ नाथाय दिनै जोङो गेदेरमाफोर माखासे दैदेनगिरि माखासे आफादफोर सालायबोनाय माखासे माहारियारि आफादफोर सालायबोनाय बिसोरो मा जानानै दं डिभाइड जानानै दंजोबो आरो गावजोबनानै दङ नाथाय बिसोरबो बुङो जे जोङो खौसे जानांगौ बिथांमोननि बायदिब्ला सोरबा बनसुखौ गारनानै एबसुआवहाय जोङो ज' मदद खालामनांगौ नाथाय बै बनसुनियाबो सानो जाहैबाय एबसुखौ नागारनानै जोंखौ मदद खालामनांगौ ओमफ्राय सोरबा पिटिसिएनि मानसियाबो बैसोरखौ नागारनानै जोंजों ज' जानांगौ नै बेबायदिखौसो जोङो गिदिंबोनानै जोंनि नुबोनाय एक्सपिरियेन्सआवहाय जोङो बेबायदिखौ नुदों आरो बिनिखायनो जोङो मोनसे थांखि लादों बे थांखिया सम फैयोब्ला समजों लोगोसे रायजो राजाया नोंथांमोननि न'आवनो जिरायनानै नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोङो मा खामानिखौ मावनो थांगासिनो दङ बे खामानिया जुदि जोंनि साननाय बायदि साक्सेसफुल जायोब्ला बेयो मोनसे गिदिर इउनिटि जागोन बर'नि गेजेराव आरो ओरैबायदि मोनसे पावारफुल मोनसे बर' हारि जागोन सिगांनि समाव जेरैबायदि जोङो मोनसे पावारफुल बर' हारिमोन थिग बेबायदिनो दिनैनि समावबो जुदि जोंनि थांखि बायदि जाफुंहैयोब्ला जोंनि साननायफोरा जुदि गमामायैनो मोगथां महराव फैयोब्ला माने 100% बर'आ इउनिटि जागोन आरो दा जोंथ' पाब्लिक हिसाबै खौसेखा जों जायनो लिंहरो बेजोंनो जोङो थाङो किन्तु गेदेरमाफोरासो दिनै डिभाइड जानानै दङ दा गेदेरमाफोर डिभाइड जानाय माने पाब्लिकआबो डिभाइड जानाय सोरबा बनसुखौ सापर्ट खालामगोन सोरबा पिटिसिएखौ सापर्ट खालामगोन सोरबाया एबसुखौ सापर्ट खालामगोन बेबायदि आलादा आलादा पाब्लिकआबो डिभाइड जागोन आरो बिनिखायनो जोङो सिगाङाव मा टारगेटखौ लानांगोन माने गेदेर गोलावफोरखौ जोङो इउनिटि खालामग्रोनांगोन आरो ओमफ्राय जोङो बिनि खामानियावहाय जोङो नांथाबनानैबो दंखायो आरो बारा गोबाव सम गैया हयथ'बा 1.5-2 मासनि गेजेराव जोङो बे खामानिखौ मावफुंनोबो हागौ दा माखासे इउटिउबारफोरजों जोङो सावरायलायदों बे सावरायनाया जाहैबाय माखासे हारिखौ सिन्था खालामनानैसो बेयाव जोंनि लाब नङा जोंनि लाब लसनि खोथा फैया बेवहाय जोङो मोनसे आफादखौ बा गासिबो जोंनियाव मोनथाम मोनब्रै आफादफोर दङ दिनै बड'लेण्ड डिमान्ड खालामग्राफोर जुदि बिथांमोनखौ जोङो मोनसे इउनिटि लाबोनो हायोब्लानो जोंनियावहाय मोनसे गेरेमसा हारि दाफुंनायावहाय बियो जाफुंहैगोन जोङो बेखौ सिमां लानानै हान्थिगासिनो दङ आरो बेनिखायनो आसा खालामो रायजो राजा नोंथांमोना गोबां जोंखौ सापर्ट खालामगोन होनना जोंनि थांखिया बेनो आरो पलिटिसियानफोरनि बेलायावब्ला पलिटिकेल लिडारफोरखौबो जोङो सावरायदों लोगो लादों बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनियाव थाखानाय जे खुंथाय बेखौ जों माबोरै बासायनो हागोन बेखौ जोङो स्टाडि खालामदों दिनैथ' आदायाबोथ' नुदों माने जोंनि खुंथाया खावनै थुब्ला जानानै दङ आरो जेन'बा 50% नेशनेल पलिटिकेल पार्टिनाव फैयो 50%आ जोंनाव थाबोयोना थाबोआ बेखौबो जों बुंनो हाबावा दा नैबे बाथ्राखौ लानानैनो दिनै जोङो पलिटिकेल लिडारफोरनिफ्रायबो गोबां एडभाइस लादों आरो मिथिनानैबो लादों खारन मिथियालासिनो माखासे बाथ्राफोरखौ बुंज्रावलाबायबाय थानानैथ' जाया नैबे खारनाव जोङो बिथांमोनखौ लोगो लानानै माखासे खामानिफोरखौ जोङो मावनो थांगासिनो दङ आरो बेनो दा बेरायगासिनो दं बर' लिडारफोरनि माने सिगां जिथु आन्दलनखारि जायफोर आन्दलन खालायनानै बैसो जाबोबाय दा बिथांमोननिफ्राय एसेबाबो हमनो हादों नामा बर'फ्रा खौसे जाफिननायनि लामायाव फैफिनगोन नामा होननानै माने ओरैबायदि आङो बेखौसो बुंग्रोनो सानो जे जोंनि माखासे दिनै गाबोननि गोदान गोदान लिडारफोर फैनाया बैसोर फुराना मानसिफोरखौहाय सनमान होनो रोङा बिसोर दुखुनांथावनि बाथ्रा नाथाय जारिमिन बर'नि गुदि जारिमिना बिसिनियावसो दङ नाथाय बिसिनिफ्राय जे जोङो बोखांनानै लाखिनो रोंगोन ना रोंलिया बेखौसो जोङो गिबियाव सिन्था खालामनांगोन आरो दा जोङो माखासे गेदेरमाफोरखौहाय दिनै सोरबा बुन्था बानायनानै सावनाय
सोरबा माबा फटकफोरखौ गाग्लिनाय बेफोरो जोंनि गेजेराव जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेफोरखौ नोजोर लाखियोब्ला माने दिनै गाबोननि दैदेनगिरिफोरा भेलुलेस आरो भेलु गैयि दैदेनदों होननानैसो जोङो साननानै लानांगोन। माने बिसोरो फिसा फिसौ माखासे जाथायफोरखौहाय माने समाधान खालामनो रोङा। ससियेल मिडियानि दुनियाव फैनानै माने जाय जेरै हागौ बेबायदिनो सोरबा फटकखौ गाग्लिदों, सावदों, बुन्था बानायनानै सावदों बेबायदि आरो। नाथाय बेबायदिखौ उननि फैबाय थानाय जेनेरेसनाव दाजाथों। खारन बेफोरबायदि मावबोनानै दिनैसिमावबो बिसिनि गोसोआवहाय बर' हारिनि थाखाय सिन्था खालामनाय दङ। दा बैफोरबायदि मानसिखौ बुजिया सोमजिया सानना हसिया जुदि बेबायदि खालामोब्ला बियो माने बिराद गिदिर भुल जागोन आरो। दा बिथांमोननिफ्राय जोङो एडभाइस मोननाय बायदिब्ला माने बिथांमोना गोख्रोङैनो दं। दिनैसिमावबो बिराद मोनसे गोख्रों थासारियावनो बिथांमोना दङ। सोरबाया बुङो 5-10 बोसोरसोल' जोरनायनि लामायाव दंसै बिसोरो। अब्लाबो बिसोरो बुङो 5-10 बोसोरावनो जोङो दिनैसिमावबो माखासे गोबां खामानिखौ जोङो मदद होनो हाबावगोन बेबायदि बाथ्रा बुङो आरो। दा बैसिनि बाथ्रा बुंनायफोरखौहाय जोङो माब्रै लाखिनानै दोननो हागोन जेन' फैबाय थानाय जोंनि जोलैफोरा, जोंनि उन जोलै आरो जोंनि जे दा सोलिबाय थानाय बेफोरो बे बाथ्राफोरखौ लानानै जेन' इउटिलाइज खालामलांनो हायो आरो हारिखौ मोनसे गोग्गो थासारियाव लाबोनो हायो। बेखौ नोजोर लाखिनानैनो बिथांमोननिफ्राय जोङो माखासे नलेज लानायजों लोगोसे बिथांमोननिफ्राय माखासे गोबां सोलोंथाइफोरखौबो जोङो मोनबोदों आरो। दा बयबो खोनाबाय रायजोफोर, भिडिअ'आबो गोलाव जाबाय। उननि समाव माने गावजों गाव सनमानखौ होलायनो रोङोबा सिनियर जुनियर खौसेया माने फैनायनि लामायाव दं होननानै देरहासार सारा फोरमायबाय। जाहाथे जों सानैनि सावरायनायाव गोरोन्थि जायोबा बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। थेंक इउ।